ओमफ्राय एल'ग्रासारा बे हाबना थादों बेखौ दसे मेसेज होनांगोन आरो बे बेयाव थांगोन एल'ग्रा Nergaon District Misani आफादगिरि दिपेन बर' बिथांखौबो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय सिं सिं हाबना थाखोमाबाय थायो ओरै फै ओइ ओइ नोंखौ लिंहरदों प्रेसिडेन्टआ Dimakusi Ansalik All Baku Mahasabhani आफादगिरि Sir Brojem Basumatari बिथांखौबो जों आफादगिरि Sir Probin Basumatari बिथांखौबो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय बुंना होनांगौनो गेलेन्स कापनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' बिथांखौबो नोङो दिनै सोरखौ सापर्ट खालामखो I am not support नोंना LMB Memorial High School অবসর প্রাপ্ত প্রধান শিক্ষক তরুণ চন্দ্রনাথ তেখেতকো আমার সম্বর্ধনা গ্রহণ কৰিব কাৰণে देरहागोन बेनो गोदोरसिन गल कापखौ मोनगोन आरोना रायजोफोरनि बेयावहाय दिनै जोबथा एबा लास्ट फाइनाल गेमावहाय बेनो कापा आरोना ट्रफि आरो काप Multigrowth Association-नि नेहाथारि आरो दिमाकुसि डेभेलपमेन्ट कमिटिनि आफादगिरि मनिराम बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय फुटबल सीमांत चेतना मंच मूवमेंट है कलिंसन साहू तेखेतखौ आचार जनबगन जानायसु बेरगाव सब डिभिजनाव चिरां दुवार एफसिनि प्लेयार बिथांमोना बेयाव जिरायनानै दङ दसे उनावनो माने गेमा सुरु जानो थांगासिनो दङ आरोना आरो लोगोसे बेयावहाय एल'ग्रा सारबो दंफायो आरो खबरा खबराथ' खौथि मोजां टुर्नामेन्टनि थाखाय नोंखौ 5 मिनिटनि सेसन होदोंमोन मा बुंनानै आं जेबो बुंनो हायाखै मा गोदाव सोरावनि मानसिया साखाफारा जागासिनो दङ जोंफ्रा चिरां दुवार एफसिनि प्लेयार्सफोरा आरोना सावरायगासिनो दङ माबायदि टुर्नामेन्ट कमिटि वर्किं नायनोसै आङो ना माबायदिहाय माने अरगें एफसि दिमाकुसिनि प्लेयार्सफोरा बेयावहाय गावसोरजों गाव रायज्लायगासिनो दङ दिनै माबायदि माने खेलखौ बिथांमोना सालायलांनांगौ बे हिसाबै बिथांमोना गाइड लागासिनो दङ आरोना नै दसे उनावनो बिलुन बिर होनाय हाबाफारिखौ नुनो मोनसिगोन रायजोफोर साखाफारा जागासिनो दङ बयबो गोदो जोंनि मेलेमजिबि बिथांमोना फैजोब्बाय दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड गेलान्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बिनि दिनै फाइनाल गेलेनाय आरो बे फाइनाल गेलेनाय बिथांमोना मावफुंगोन आलासि बिथांमोन फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बयबो सफैजोब्बाय दिनै ग्राउन्डआवहाय सारा माने जिं लारि लारि जिरायनानै दंजोबो आरोना जोबोद माने मोजां बोसोराव खेबसे फुटबल होनाय जायो बिलुन बिरहोनाय हाबाफारि आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खावलायहरबाय दिनै जोबथा फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव